Ni ke mau ngah? Ni ke mau ngah? Lau Thai. Hi everyone, welcome back to my channel. Guys, kubang channel baru ramai tapi phone ni kamsa ada baru bayar gaji ni alu bhaja, motor, omprai banda kopi fry, omprai जोङो दिनै दाबसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना मानसिफोराथ' ओंखाम गोरलै जाबाय जानांगौ दिनै जागोन जानांगौ जोंहाबो न'आव दिनै ओंखाम गोरलै जागोन आरोना ओमफ्राय न'आवथ' जों गोजान नालाय थांनो हाला ओमफ्राय बेयावनि न'खरसे आदा बाजै मोना जोंखौ ओंखाम गोरलै जानो लेंहरदों आरोना बेयावनो जों दा ओंखाम जाखांनानै थांनोसै मा जागोन खोन्थालांगोन दे लोगोफोर थ' मोननै मोननै पार्टि दङ माने जों थानाय न' मालिकआबो फिसौलानि बार्थडेनि अमा फुथारगोन आरोना बेयाव बे थांसिगोन आरोना बे थांना फैनानै आरो बेयाव जइन जाफैसिगोन आं बेयावनो थांखानोसै आरो दा दिनै जानायानो आरोना ओमफ्राय बेलेग जायगानि ओंखाम गोरलै जानायखौथ' नुफेराखैमोन नालाय दिनै फार्स्ट टाइम आरोना जानांगौल'सो मा दङ बेयावलाय न'बोना एसे बेलेग जायोना जायगा लाना जायगा मा बेलेग जानांगौ फुङाव एसे जाना लाग्रोनोसै आरोना नोंसिनि थांगोननि प्लेनिङा न'आवबो थांनो लुगैदोंमोन ओंखाम गोरलै होननायखाय ओमफ्राय थांख'नोनो हाया जोंनिया बन्द'बो गैयाना उफाय गैया बेयावनो जानांसिगोन नोंथांमोना जोंनि ब्लगखौ नायलांबाय थादो जोंजों लोगोसे थुफादो आरोना जानाय लोंनायखौ एसे नायदो जोंनिखौ देखायलांबाय थागोन आङो मा सङो मा जायो दे लोगोफोर थौदो बिदिब्ला थांनोसै ओंखाम जाखांनानै मा जागोन आं मिथियालै खिन्थु अमाखौलाय मोनजाखासिगोन आरो अमा बेमार जानायाव अमा मोनजागोन न'नि अमा नोंहासो मोनजागोनलाय आंथ' थाङा ना बेयाव जि सान्दुं जाबाय ने फुङाव फुवा सोनानै थांबाय थानोसै लोगोफोर खाथिसो बारा गोजान नङा सहैबा देखायनोसै आरोना सफैबाय नै दायो लोगोफोर ओंखाम गोरलैनि माने फुजा होनो थाखाय रेडि खालामगासिनो आरोना नायलांबाय थानोसै लोगोफोर एसे बेलेग बायदि मोनदों आङो बे जायगानिखौहाय नै माबा दाउ साव लालायलायदों आरोना आंथ' आरो नुफेराखैमोनबो दिनै फार्स्ट टाइम नायनोसै आरो दाउआबो लाबबायानो थादों माब्रै जाबायानो नै जा गिदिरमोन दाउआबो गय फाथै होलायलायो आरोना ओमफ्राय माइरं गोरलैखौ होयो ओमफ्राय खुलुमनानैहाय दाउनि गोदोनाखौहाय हास'ना होयो आरोना हमनानैहाय ओमफ्राय थैखौ एसे फिस्रिना होयो आरो माने नायलांबाय थादो लोगोफोर गिलिर ना गिलिर
नै जौबो बावो आरोना बेयावहाय जेराव दाउखौ माबा हाथारदोंमोन बेयावनो जौखौबो एसे लुना होयो आरो गासैयावबो ओमफ्राय आरो नै मासेबाव हाथारनो नागिरदों आरोना बेखौ न' सिङाव होनाय जासिगोन गासै बाहेराव माब्रै होनायजों गासै टटेल माबा हाथारनाय जाबाय आरोना दाउआहाय नै बेयावहाय आरो मैगं थाइगं दं आरोना बेखौ फुङावनो जगार खालामना दोनखादोंमोननो हानानै साहा लोंग्रोनोसै लोगोफोर नाखौबो सायनानै सुनानै लाखाबाय आरोना ओमफ्राय नै फारसेथिंजाय आङो लकेल दाउनि सफारि एवनो नागिरदों ओमफ्राय नै खावसेथिंजाय अनला संनो थाइगिर रुगासिनो आरोना अदाबावनो संग्रोनोसै मानसि बुरजानि नालाय अदाबावसो ब्लां ब्लां संनो मोजां जायो नालाय ओमफ्राय नै आं जानबायानो ओमफ्राय संनायफोरखौ आं बारा देखायबाय थाला ओमफ्राय नै मोनबाय दा बेखौ एसे जाग्रोनोसै आरोना गासिबो आब'आ दा नै रानबाय एसे बयनोबो संनायफोरखौ बिदि बारा देखायबाय थाला आङो दा बयबो मिथिखायो नालाय बोरै सङो गल्ला जाबाय आं मिस्थिखौ जाबाय सिंग्रा जायालै गेस्टिक जायो ओंखाम जाहैनोसै थाफेराबा उखैयोलै हानाया आरो लबार हायोना बेखौ खामानि मावोना आसा मेङोना नै बेयो जौ फिसिना दोननायनो आरोना जौ बिदै बेयो लकेल दाउजों जोगोनार संगासिनो आरोना बाजै सासेया बेवहाय बाहेरावनो खस्थ' जायोलै थाइगिर अनला नायाबो मोनबाय नै बेखौ आरो बाथोन खालामगोन आरोना काबुलि बुटनि बाथोन खालामसै बेखौ मोनखांजोब्बाय लोगोफोर जाथ'वाखै आरोना दसे उनाव जानोसै नै दायो साफा सानै जाग्रोबाय आरोना गथ'फोरनोबो होग्रोबाय दे हादो केकआ मोजां जादोंलै नै दायो आब'नि फिसाजोनि प्रि बार्थडे सेलिब्रेट खालामनो नागिरदों आरोना केक हानोसै बार्थडे गार्ल ना रोजाबनांसिगोन थादो खाथियाव आइनो दुग्रोदो बार्थडे केक बानायग्रानो दुग्दो
Ôi, hết đi là bunu. Đi là không hay thế hàng này. Đi đủ kim bữa mình lại thế à? À giá là để. Sao? À bà đã sắp biết đâu ra đấy. Chắc là tí nữa. Ba bàn đuôi đó, ba bàn nữa. Đi cái máu không? Đi cái máu không? Lâu thầy. Lâu thai. Lâu thay đi xưa hay đi xưa. Trung qua rồi thầy rồi bị sinh cái. Người bị sung qua. Bị sinh cái. Đi riêng gai. Bị sung pari. Đi số Paris. Dùng sung pari nữa. Bị lâu thầy rồi. Đi bà đi. Lâu ni bà này này. Ba này nó ngắt thầy này. Gura na. Ani lâu bị zata ka khaza. Sana ya. Ang may mabasando. Kat si sandang. Nunga bị dùng đi zat iku sanu bu ayu. Orang mana kat kabu dong deh. Sana ya lâu thầy bani mehi ko. Bai bị kara rồi ấy lâu gì đi. Ani lâu. Terketer sana hak tegang. Terketer tawa musi. Musan rengna renga. Adia musan rengna renga. Musan rengna renga. Musan rengna renga. Makan. Ini loh. Ayo, bilen mare makan je. Itu tamnanya kan, tamnanya ulang Lagi. Mare. Oh, di mana nggak ada keluar? Solo nang lele à? Cân nang à? Những người vợ tăng từ ní ang. Cô vậy. Acara sekarang dia juga. Mone jelas mone, mone. Putih. Angle suka dagli nong ne. Lungu suka. No, tăng từ ní nó còn xe bữa mà ra đây. Hay đi kapal kia ra nơi. Ê rồi. Ada bawa musan? Musesya. No, iya aku mi, lalu begini. Kemudian Thằng trẻ. musesya. Oh ni ke masya. Pandura. Kirim lah mah anak muda tu. Hoi, pandura dong. Masa. Lalu meh kena. Sepai ni man espresso na. Last tahun sih ngusir na. Nanggo buta ni kia. Macam apa? Atau sih guna. Noi, ang ni kuna ini. Alwa timindeng. Alwa simen. Masimen. Masimen. Alwa. Masimen lede. Masimen. Ini mobil ke siapa kena? Alwa simen na. लोगोफोर जों दासो सफैबाय नै दा फुङाव थांनाया दासो सफैबाय आरोना 8 बाजिलायबाय खोमा दा ओमफ्राय जोङो एसे जानानै फैबाय आरोना बहुत बुस्थु जानानै फैबाय नोंथांमोनाथ' भिडिअ'आव नुबाय जानो हागौ जों मा मा जाखो मा मा संखो सबखौबो देखायखाबाय ओमफ्राय hey disturb kamu ओमफ्राय बिराद मानसि जादोंमोन नालाय एसे लेट जाबाय आरोना जोङो दा नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर थेंक इउ बाय बाय